सानसुमा खुंगुर बैसुमुतिया साब्रै फिसाला दङ मोनसे आसरित बाथ्राया बेसो सानै डक्टर आरो सानै प्रफेसर साख्रि मावलायनानै गावनि बिफाया मा खामानि मावदों बेफोरखौ नोजोर होयिया जोबोद दुखुनांथाव। हेल' लोगोफोर खुलुमबाय बयखौबो दिनैनि गोदान भिडिअ नोंथांमोनखौ बरायनाय जाबावबाय। दिनैनि खोथाखौ सावरायगोन जाहैबाय बड'लेण्ड टाइगार बोरनाय गोनां माने मास्टार जग्ल बिनि सायाव सावरायगोन। बिथाङा दि मा जानानै बोरबाय थायोथाय नोंथांमोना भिडिअखौ नायलांदो। दावराव देखायबा सानै फिसाजो दङ। औ दङ, बिहामजो लांगौमोन नामा आदै? सानसुमा खुंगुर बैसुमुतिया साब्रै फिसाला दङ। साला लैखोन गोनांनि फिसा लाजियाखैना? मोनसे आसरित बाथ्राया बेसो सानै डक्टर आरो सानै प्रफेसर साख्रि मावलायनानै गावनि बिफाया मा खामानि मावदों बेफोरखौ नोजोर होयिया जोबोद दुखुनांथाव। क्या तकलीफ है इनको? कौन है ये लोग? कहां से आते हैं? नोंथाङा बिफाखौ रायनो हादोंब्लाबो बुंनो हादोंब्लाबो सोंखारिनो हादोंब्लाबो नाथाय बिसाफोरखौ रायनायनि थाखाय नोंहा जेबो मोन्थाय गैया। नोंबो एखे। मेरे को जानता नहीं है। नोंबो एखे, नोंबो बेबायदिनो गुबुनखौ रायनायनि जेबो मुलाम्फा गैया। नोंबो जेरै दा माबायदि आखल आखु दिन्थिगासिनो दङ ससियेल मिडियायावहाय नोंबो बेखौ गावनो साननानै नाय। जोंबो नोंखौ बुंगोन नोंनि नोमा नोम्फायाबो नोंखौ मानो बुजायनो रोंदिया, मानो सिखायनो रोंदिया, मानो शिक्षा होनो रोंदिया। बुंनो थाङोब्ला खोथाया बेबायदिबो थाङो। दा नोंथाङा दि सानसुमा खुंगुरखौ साब्रै फिसाला दं होननानै बिनि साख्रि थाख्रि रायखांजोबनानै बेखौ बिफानि जुरैहाय फान्दायनानै बेखौ रायहैदों। नाथाय नोंहा बेबायदि इसिबां मोन्थाय गैया। बिनि खेथ्रआव जोङो नोंखौ ओरैसो बुंगोन, नोङो थारदोंसे गज' थाइबा गला। जुदि नोंथाङा नोंनि बुंनायखौ थिग मोनदोंब्ला नोंनि भिडिअ कमेन्टफोरखौ नाय, नोंनि लाइक डिसलाइकफोरखौ नाय। बिसिबां रायजो राजाफ्रा हामजादों, बिसिबां रायजो राजाफ्रा हामजायाखै बेखौ नों बेजोंनो आन्दाज खालामनो हायो। नोंथाङा बेफोरबायदि बाथ्रा बुंनायनिफ्राय जानगाराव थानाया मोजां आंनि थाखायब्ला। आङो नोंथांखौ दिनैहाय इसिबां खोथा बुंनो थाङा, नाथाय दिनै आङो सिरियासलि बाथ्रा रायलायदों। नाथाय नोंथांनि आखला बारगा जालांबाय बांद्राय। सोरनि पावार मोननानै, सोरनि खोथा मोननानै बेफोरबायदि रायबाय थानो हायो नोंलाय ससियेल मिडियाफ्रावलाय? लाजिया नोङो? लाजिनाय गैया? साला थार गज' मास्टार जग्ल थाइबा गला। बहाय ब्रेन गैले नोंनियाव, ब्रेन गैले, खालि जाबाय, जुजाय जाबाय नोङो मालायखौ रायनो। नोङो नायबाय था, नोङो नोंनि फिसाफोरखौनो नोङो सामलायनो हानाय नङा। नायबायल' था नोङो। गावनि बेबायदि बर' हारिनि सेंग्राफोरनि गेजेराव भाइरास जानानै होदों, अर सुनानै होदों। गाना बजाओ। म्यूजिक। सोमसोम नोंनि महरा जुजायनि अरबायदि रोहो रोहो फोजोंगासिनो दङ, नंखाय बाथ्रा फोसावगासिनो दङ। बेफोरबायदि परिस्थितियाव गावनि बिफाखौ जि बुजायनो हायासै बै साब्रै फिसालाया। क्या तकलीफ है इनको? नाय टाइगार नोंथां, बेफोरखौ आङो जेबो बुंनो थाङाखै। अर सुदों ना दै लुदों आङो बेयावहाय जेबो बुंनो थाङाखै। नाथाय नोंनि खोथा बुंनायफ्रा एसे बारगा जालांबाय जोंनि रायजो राजाफोरनि गेजेरावहाय। नोंथाङा बयजोंबो गाज्रि मोनजासै, बयनिबो सावख'वासै नोंथाङा एसे सोलायनाया मोजांसै नामा जों रायजो राजानि बायदिब्ला? दा नोंथाङा गावनिथिंजाय मा बुंनो सानो आंथ' बेखौ जेबो मिथिया। जोङो बेयावहाय पलिटिकेल एबा जोंनि हारिनि थाखाय बेयाव जोङो थांबाय थानो, सोरखौबा बखिबाय थानो, सोरखौबा दुसिबाय थानो बेयाव नागिराखै। नाथाय आङो लुबैयोदि नोंथाङाबो जुदि हारिनि मोजांखौ मावदोंब्ला, मोजांनि थाखाय मावदोंब्ला गावनिथिं गोबाना लानायखौ नाय, गावनि फारसे गोबानायखौ नाय, गोबानानै थालायनायखौ अनलायनायखौ नाय। नाथाय नोंथाङा दि मा देखायबाय थादों, मा बुंबाय थादों, सोरनि गोसोआव मा दुखु होदों नोंथाङा गावनो मिथिगौ। नाथाय बेफोरखौ मिथिनानैबो नोंथाङा दायखौ मावबाय थायो आरो बाथ्राखौ बुंबाय थायो। बेबायदि बुङोब्ला सोरनि गोसोआव मा दुखु होनाय जागोन बेखौ नोंथाङाबो साननाया मोजां आंनि बायदिला। ये बड़ी अच्छी बात कही आप। डक्टर आरो प्रफेसर जालायनानै अब्ला जों मा सानखो बिसिनि फिसालाखौ? बिसिनि फिसालायाथ' होपलेस, ब्रेनलेस, बिसिनि फिसालायाथ' गियान गैया। बड़ा हरामी हो बेटा। बिसिनि फिसाजोफोराथ'
गियान गैया बिफाया मा खालामदों खामाखै बुजायनाया मोजां जे आफा बेफोरबायदि बर' हारिनि गेजेराव बाथ्रा बर' हारिनि खोथा बायदि दारायलायसैलै नोङो मुगैसो आंनांगौ मा जाबावगोन बिसोरजों लासिं सिं सोरखौबा पार्सनेलि रायगोन हारियाव थ्रोब हाबगोन सोरखौबा पार्सनेलि रायगोन पलिटिकेलाव थ्रोब हाबगोन मा घन्टा खोथा बुंनाय जायो नोंनिलाय बेफोरबायदि बुंनानै नोङो हारिनि गेजेरावहाय नांलायहोनो बुलायहोनो दा सानबाय थाथासै मिथिबायना नोङो जुदि मोजां कन्टेन्ट बानायनोब्ला बानायदो आरो बानायाब्ला गारदो नोङो इउटुबनिफ्राय ओंखारलांदो आरो जोंनि रायजो राजाफ्रा बेसेबां डिसलाइक होयो बेखौलाय साननानै नाय सोर साबेसेया नायो साननानै नाय साबेसे नायग्राया मोजां मोनो आरो साबेसे नायग्राया डिसलाइक होयो अन्नानै आंनि कमेन्ट बक्सआवबो कमेन्ट होफै खोन्थाहर आंनोहाय बै डिसलाइक होग्रा एबा कमेन्ट होग्राफोरखौ आं माबा मोनसे आइडिया फोरोंगोन बिथांमोनखौहाय उन्दैनिफ्राय बारा सानसुमैया आंनि बिफा जानांगौमोन 1 सेकेन्डआवनो स्रिदोंमोन 1 सेकेन्डआवनो बहुत तेज हो रहा है बहुत तेज हो रहा खनसेल'सो वार्निं होगौमोन सुप थानो गोनां जागौमोन खिन्थु बिसोर हो नहीं देखा जा रहा यार नहीं देखा जा नोंनि नोमा नोम्फाया नोंखौ बुजायनो हायाखै आरो नोंलाय सोरखौहाय सुप दोनगोन नहीं मिनिनो ओंखारबायलां नोंखौ थैद जायालै नोङो फाग्ला फाग्ला थोद सिगाङाव नों गावखौनो नायग्रो नोंनि बिखुङाव मा जिनिर बाथाबनानै दं नोंथ' ओरै नाहरनानै नुवा बेखौ फुनानै लाग्रो नोङो ओमफ्रायसो गुबुनखौ बुंनो फै मोजाङै फुनानै लाग्रो आरो नों नुहुराबा नोंनि बे हारसा हिन्जावखौ फुहोबानो जाबाय मिथिबायना ओमफ्रायसो फैबानो जाबाय हारियाव खामानि मावनो होमब्लासो जोङो वेलकाम खालामगोन नोंखौ ये बड़ी अच्छी बात कही आप फिसाजो फिसाला हिन्जावफ्रा जे गावनि बिफाखौ गावनि हौवाखौ एसेबो बुजाया नामा एकदम इन्होंने वक्त बदल दिया जज्बात बदल दिए जिंदगी बदल दी मा एसेबां बुर्बक फिसाला जोनोम होदों मा एसेबां बुर्बक फिसाजो जोनोम होनानै लाखो दावराव देख्रेबजों क्या तकलीफ है इनको मेरे को जानता नहीं है बड'लेण्ड टाइगारनि बिमा बिफायादि मा एसेबां जग्ल' मानसि जोनोम होखो बे बुहुमावलाय आंनि फिसामोनब्ला बेखौ गोदो उन्दैयावनो गाथाना गावबायमोन आं अपने को क्या अपने को सिर्फ पानी निकालना बे बड'लेण्ड टाइगारनि बिमा बिफायादि मा एसेबां अहंखार फिसा जोनोम होखो बे बुहुमावलाय बे टाइगारनि बिमायादि मानो बेखौ बुजायनो रोंदिया आंनि फिसामोनब्ला बेखौहाय 2 सेकेन्डआवनो फुटबल जोनाय बायदि जोगौमोन आं सालाखौ बहाय गियान गैया गावनि बिफाया मा मावदों मा मावाखै नुवाखै नामा इमान भिलुलेस गथ' क्या तकलीफ है इनको नोंथांमोना बड'लेण्ड टाइगार एबा थयलेण्ड टाइगार माने थास' बिबार बेखौथ' नोंथांमोना मिथिखासिगौ मा बाथ्रा बुङो बियो आरो मा बुङो आरो इउटुब चेनेलनि गेजेरजों सोरजों नांलायो बिथांखौथ' बयबो सिनायि गैया जोंनि बे बिटिआर ओनसोलावहाय आरो बिथाङा दा न'आवबो थाबावलिया गिनानै मिथिबाय ओरैबायदि दाउसारि बिख्लो बियो बेबायदि मानसियानो माने मानसिफोरनि बे पावार गोनांनि खिबुन उन थानानै माबायदि खोथा बुंबाय थायो बेखौहाय फोरोंग्रासो दं खोमा बेखौहाय थुनानै होग्रा दं खोमा आंनि साननायाव बेखौ आङो मोनदांदों बेखौ आंनि नोजोरजोंहाय आरो बेखौलाय आरो मा बुंबाय थाबावनो ओरैबायदि बुंलाबो बिनाव हाबखाया बिनि खोमायाव हाबखाया बियो मालायखौसो अहंखार अख्रा बुजायनो रोङा होननानै बुंदों नाथाय गावनो गोरोन्थि मावग्राया बांसिना गाव रायनायनि बिफानिबो बिफाया गावनो नोंथांमोना मोजाङै बिजिरना नाय मोनदांगोन आङो बे खुरु गोनांनि खोथा होनबाथाय ओरैबायदि जोंखासै बिनि भिडिअ बाथाय नायनोबो बासै आङो बिनिखायनो आङो नायनायबो जायाखैमोन नाथाय माखासे भिउवारफ्रा दाबि खालामबाय थायो बिनि थाखायसो आङो बे भिडिअखौ बानायनाय जादों मालायनि फिसाफोरखौ रायनानै मा मोनखो बियो बिफाखौबो रायबाय आरो फिसाफोरखौबो रायबावबाय मा बिलाय मा खोथा जाखो बिलाय बबे बिजाबाव लिरनाय दङ बिफाखौ रायब्लानो फिसाखौबो रायनो मोनो फिसाखौ रायब्लानो बिफाखौ रायनो मोनो ना भारतनि संबिजितआवनो बेफोरबायदि लिरनाय दंखायो नामा ना जोंनि बड'लेण्डनि हिस्ट्रियावनो बेफोरबायदि लिरनाय दंखायो नामा बेखौथ' आङो जेबो बुंनो रोंला आंथ' मिथियाबो बेफोरनि बागै
आरो आं पलिटिकेलनि बागैथ' खोथाखौनो बुंनो थांखाया बेयाव आं पलिटिकेलाव हाबनो गोसो गैया नाथाय पार्सनेलि आं बिथांखौ बिराद दुखु मोनो आरो गोबां रायजो राजायानो दुखु मोनो जानो हागौ बिथांनि सायाव आङो बिजिरबाय थानोबो गोसो गैला बेखौ बुंबाय थानांगौब्ला बुन्थाजों बुन्था जाफागोन बांद्रायबो रायबाय थायोब्ला पापमा आंनावसो नांलायलांगोन बेखायनो आं दिनैनि भिडिअखौ बेयावनो फोजोबबाय जुदि नोंथांमोना चेनेलाव गोदान चेनेलखौ साबस्क्राइब खालामबानो जाबाय हायोबा शेयार खालाम आरो बिथांनि चेनेलखौ मा खामानि मावनांगौ नोंथांमोननि दाबि खालामनायाव आङो खिन्थागोन नोंथांमोना दाबि खालामोब्ला एसेनोसै गोजोननाय थाबाय बयनिसिमबो